दा लाबोबाय फैसाखौ एटिएमनिफ्राय नोंसोरनि जायगायाव एटिएमाव थांबाय मा एटिएमावनो फैसा गैया थेवबो नोंनो खेरेन्दाय मेथाइ लाबोदों नानि मेथाइखौ बेबायदि जाया नङाना जाम्बि र' फाग्ला फाग्लिफोर मा खालामनाय जादों बुरबका साला बुरबकखासै साला सुवादा ओइ फाग्ला बिदा बिनानावजोंनो बिदि जायो नामा आयै आंखौ नों बिनानावजों सन्देह खालामदों बिमायनि फिसाजोजोंनो मालायनि फिसाजों बेबायदि गेलेनानै अनलायलायनानै दामजानो नामा मा एसे आन्दार डेभेलप जानानै दं नोंसिनि बे जायगायावलाय नोङो बेबायदि जायगायाव थाबाय थायोब्ला दायना होननानैसो बुथार जागोन नायो मालाबा ओंखायनो आं नोंखौ क'क्राझाराव बे आंनि तिनथाला न'आव दोनहैसिगोन आयै आङो आयै फिसा जों जाम्बि नालाय थाब थाब गाज्रिखौसो सानफ्लाङो आयै आंबो नोंखौ बेबायदि जाम्बि खालामना दोनबाय थाला हजों क'क्राझाराव आंनि तिनथाला न'आव लाना थांनानै इंलिस मिडियाम स्कुलाव एडमिसन लाना हैनोसै आङो माबालै आयै एटिएमाव फैसा लायनो थांदोंमोन फैसायानो गैया दंब्ला 100 थाखा ए गरसे गरनै बुथुमनाय दङ नो बेखौनो लादो